लोगोफोर खुलुमबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनै भिडिअ मा जानो थांगासिनो दं गाइस। दिनै भिडिअ जागोन गाइस दिनैहाय जोंना गासै लाइमोनफोरानो पार्टि जानो नागिरदों आरोना लोगोफोर। बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों जा हायो शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला लेट्स गो गाइस भिडिअखौ स्टार्ट बानायदिनि। बयलार लांनो फैदों आरोना जोङो, बारा गैला बयलाराबो एसेल'सै आरोना, नै हरजोब्बाय माखासे, बिराद गिदिर आरोना फार्मा। दायो गाइस जोङो बयलार लांनो फैदोंमोन गामि खाथियावनो, मिसिं गामियाव आरोना। दायो बयलारखौ जोङो लांनोसै, बारा लाङा ओरैनो एसेल' 4-5 केजिसो लांगोन आरोना। जोङो दायो नायदों सेंग्राफ्रा बारा गैया, जोङो 6-7 जनसोल' जागोन आरोना ओरैनो। बारा फैसा गैया। बेसे दं फैसाया? 800। 800नि बिराद बेदर मोनो आरोना। एक्सुवेलि बेलेगाव फैसा बाहायनाङा जोंना ना मा होनो? नै हमबाय एटे हमो नोखि न' जानो हब मानै इसे मानैखौ मोनलांबाथाय जाखाबाय। दुटाथ' माने हय गल आरो हमारे कम दामी पार्टी। बारह सौ माथे दो एक पा ना कि आधा केजी तो दे दियो एक्शन। डीजे बॉक्स को गारियाव दिखांहैदो ना मा होनो? चलो नै दाना गास डीजे को लाखाबाय जोङो। ओरैजाय नैथिंबो गंसे दं आरोना, बेनि जरा डीजे बॉक्स। नै गोगोम गोजौ गोजौखा, नै मानसिजों समान समान आरोना। डीजे बॉक्स को गारियाव दिखांहैदो दामनो हागोन ना नोंथां? नै गाइस दायो बेदर एवहांदो आरोना। नैबे जाबाय बेदर, पियास बे जाबाय, इथिंजाय दङ बिलाहि, ओमफ्राय नै संख्रि बानलु दङ इथिंजाय, ओमफ्राय नै बे गांखं, बेखौ दायो जोङो हांगोन आरोना। अ माय गड, नै दायो बेखौ हांगोन जोङो। बानलु गोथां बायदिसिना दङ, नैथिंबो दंबोयो आथिङा, नैथिं मेदों बिबु बे जाबाय। संख्रि होखाबाय दा? बानलुबोलाय? बानलु होआखै ना बानलु होदो? बानलु होआबो जायोहाय। ओमफ्राय इथिंजाय दायो रेडि एवसिगोन। अ माय गड, ओंखामाबो सफैखाबाय नै जोंना दायो। दोनथ'यो मेरला, जाख'नोसो हानाय नङा इखो, बारा मानसि गैया ना जोंना, नै थैयो मेरलासो इयो। औ नै गाइस दायो हांनोसै आरोना बेखौ, नै पियास पियास नै दायो हांबाय आरोना, जाबाय आथिं। एथ' थाव होदो, होजोबखाबाय नै थावखौनो। गाज्रि दामोन गाज्रि दामोन। हालदैबो नांगौमोन याबो, हालदैबो नांगौमोन गोजों, हालदैखौ लाना फुरसिना हो। ना बिदि खोबजागोन आरो दाबो गिदिर दंमोनलै। ओइ हा दं खोमा एसे, हाख्रेबख्रेब जागोन आख'। ओइ थालिर बिलाइजों खोबजागोन, थालिर बिलाइ लाबोबालाय खौ नुवा थालिर बिलाइ। थोरसि जाग्रा इयो दा, थोरसि जाबाय, थोरसि बेनो खाबु जागोन।
Wow, nice. That's it. Have a pleasure. Wash. Bibo sana. Bibo, menu. Lokal. Udah संगासिनो नै बेयाव होगासिनो आदै मारै संदो मोजां गोथाव सं आदै आइजानो माबोरै मोनदों ओइ बरिया wah बरिया beneran amazing बेयावनो बाबु फिसा दंबोयो Sting खालामगासिनो दं अमा बेदर बिबु मेदो Sudah. Hei, betora. Wah, mol itu ada deh. Ada? Mana kobra? Oh, sorry, ada. Sampai. Moza, lokal, थालिर बिखौबो दायो बयलारनि बिबुखौ दायो जोङो नैबेयावहाय हांनो नागिरदों एबा संनो tamu lo met sedam sana. Doro dan lama makan deh. Wow, nih bola rancang deh. Tairan nih थालिर फस्लायावसो आरोना जि मोजांलै आयु गोदोनि हायना हो आंथ' नुनानै आंगायखाबाय मा जाबावगोन आरो ओइ दिब्रा मोजां जिरायनाय जाब्रा मोजां जिराय जि लेपटाबारिब्रा आथिं हेब मोजां जाब्रा मोजां जिरायनानै गोजोन बिदि आथिं हेबनानै मोजां जिरायनानै जाब्रा अ दि होमबासो गोजोन ओंखाम जानाया होबाय रिस्क नाङो आंबो जाखानोसै होखादो एथिंआ जाया मिथियालै गैला एथिं जानोसै खोमालै जायगाया बोरैबा जाबाय माथो टेक जायगाया टेक जाबायलै जायाखैनो सोरबा रिस्क होग्रो ओंखाम सायाव हाया आरो हो बिलाइ फाटा मोना asal dia pernah moza mari lana ada साइड खालामना लाब्रा इदि ओंखाम माबा एसे उनथिनो बरिया नै गाइस दाइ दांबाय थालिर फस्लायाव नै आगला आरो दंबावोसो गांखं आथिं गास नै जों पार्टि जायाखै दे एक्चुअली जों दाइ पिकनिकसो जादों बेखौ पार्टि बुङा बर'आव जों पिकनिक बुङो बेखौ ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूं ओंखामल' मिरामिसो माने जुमाय गैयाना गाइस ओंखायनो मिरामिस बुंजायो जोंनिया नंगौना बरिया ओइथिंबो दं पार्टि ada deh Bram गाग्लिया ओरै रानना ला मिरामिस पार्टि दै गाग्लिखौ ओरै रानना ला होनदो उन्दैसो गासिबो सोर नांगौ गिदिर गैया आरोना गिदिरा आंल' बोरायसिन ओंखामासो होनबाबो एसे खम जासिगोन खोमा ना नै बेदरा दंखायो आरोना सोरनो नांगौ बेनो हायना लागोन
गोसो बायदि जोंना राननाय गैया जा बेसे जानाय जा जा नोंथांबो नांगौबा खम जा बेदरखौ बुरजा जा आबुथि गैया टेनसन फ्रि मानो नांगौ नामा जोंबा ओइ सारायाव दंबोयो नै इयाय दंबोयो गोगोम दं ला बेदर हायना ला गावबागाव गोसो बायदि ओंखाम बिलाय नामा जोंना गासिबो टिम बक्स दं आरोना बक्सआबो फ्रि एक्चुअली बेदरखौ बायदों जेबो बायाखै ओंखामाबो फ्रि नों ओंखामाया उलुजोबदोब्रा only बेदराव बायदों एसे ओंखारगोन ना साराय 5 केजि साबेसे दङ साब्रै आजों उलुजोबगोन सादा 8 जन साइडआव दोनखादों ओमफ्राय 8 जन जों 8 जनजों साराय 5 केजि बेदर दिनै बयलार दांबाय जों संनानै ओंखाम 6 केजि अफा आरो 5 केजि 6 केजि आरो नै दंबोयो आरोना दायो जागासिनो दं गाइस बेदराला सारायावनो माथो सारायावनो बिदि दंबावखायो जानो हाला ना लाबो आंनो एसे ओमफ्राय गाबोन फुङावबो जानो हागोन दे ओंखाम दंना गैला उइ खान्दाखौ गाबोबाय नालाय सेंग्राफ्रा बेदरखौ ओमफ्राय बेदरखौ नायलाय बेदरा गोगोम दङ बेदर जानायाखै बेदर लाना जा बेदरखौ नायलाय बेदरा गोगोम दङ ओंखामा जोब्बाय बेदरा ओमफ्राय नै गोगोम नै खावसे बाखोन दं फालासो ओइ लानानै जा ओइ सुदेम बेदर लानानै जा ए फाला गोजालै सेंग्राफ्रा माथो आसुरित खान्दाखौ गाबोहै माथो खान्दाखौ गाबोबाय फाला बेदर जा फालाफोर ओंखाम खम जानांगौ आं दहायनो होनदों बेदरखौ बांसिन जा होननानै एक्सुवेलि बेदरा सुख्रि गोबाब जादों गाइस ओंखायनो बिदि जानायासै सुख्रि गोबाब बानायग्रायानो गैयासोला ये बांसिन जादों ये बांसिन जादों माने आरो गोबाब बांसिन मानदि नै बेनो आसला सुग्रि नाखै होननानै मुथ'सै हमनानै होबाय दाउ नै गाइस दायो बेदर हांदों आरोना बे जाबाय बयलार आथिं गांखं नैथिंजाय लकेल दाउ फिसा दं आरोना बे जाबाय दाउथु आरोना दाउथु दाउ बिराद गोथाव जायो गाइस नै बेयो ओमफ्राय नैथिंजाय दङ आथिं खर'बो दंजोबो नै हांदों बरियानो अरबो सायदों आरोना दायो हरनि 10ता जाबाय नामाथाय 10ता 12 जाबाय दायो टाइमा नै दायो हांगासिनो दं माखासे अर सायदों नैथिंजाय ओरैजाय अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए